दिनै नैबेहाय GL चौधुरी फरायसालिमा बरपेटा र'डआव जोंनि बरपेटा र'ड नैबे GL चौधुरी कलेजनि जि बर' फरायसा थुनलाइयारि आरो हारिमुआरि आफादनि जि बानजायनायाव खुंगा 14थि जि गोदान बर' फरायसा बरायनाय फोरबो बे हाबाफारियाव दिनै गाजा गोमजायैनो जाफुंदों। थांनाय सिगां समफोराव जेरैबायदि 13 बोसोरा जेरैबायदि गाजा गोमजायै खुंबोजादों देग्लायबो बिदिनो गाजा गोमजायै खुंजादों आरो बेहाय जोंनि साफ्रोम फोरोंगिरि लोगोसे जोंनि बे कलेजनि गोरायुं मानव गेदेर मुंसि जगन्नाथ बर्मन सार बिथाङाबो गोबाङैनो हेफाजाब होदों आरो बे हाबाफारियाव नुजाथिदों आरो लोगोसे जोंनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे जोंनि बर' फरायसाफोरा बेहाय जोबोद गोसो गुदुङै गाजा गोमजायै बाहागो लादों आरो बेहाय बे हाबाफारियाव गोदान फरायनो फैनाय गुबुन गुबुन गामि गुबुन गुबुन हालामनिफ्राय नैबे टाउन सोहोराव माने बे सोहोरनि बे फरायसालिमायाव फरायनो फैनाय माखासे अनजाथिलायनाय आरो गोजाम फरायसाफोरजों फोरोंगिरिफोरजों बेहाय माबायदि गोदान आबहावाजों बोरै खाबजानो हागोन बेफोरनि माखासे सुबिदा उसुबिदा खाबुफोरखौ बेहाय सावरायलायनाय बा खोनासंलायनाय बा बिसोरनि थाखाय माखासे उसुबिदा नुजाथिनाय बेफोरखौ सुफुंना होनो थाखाय नैबे हाबाफारिखौ जोङो खाबु हिसाबै लायो आरो बेयो बिदिनो जाफुंबाय थादों। दा दिनैनि बे हाबाफारियाव नैबे GL चौधुरी बर' फरायसा थुनलाइयारि आरो हारिमुआरि आफादनि जि खुगा लाइसि समनि दाहार बे 4थि बिसानखौबो बेहाय बेखेवनाय जाबाय। बे रंगिना संगिनायै देग्लायबो नुजाबाय आरो बेनि आफादनिनो इन्जुर लाइसि आर'नाइ बे लाइसिखौबो बेखेवनाय जाबाय। लोगोसे बेहाय आलासि महरै नुजाथिफैदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि लोगोसे आथिखालनि बोसोनगिरि बिथां हांगामा नार्जारि लोगोसे बे फरायसालिमानिनो गोरायुं सार जगन्नाथ बर्मन सार बिथाङा नुजाथिदों। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि माखासे गाहाय नेहाथारिजों लोगोसे माखासे बिबानगिरि बिथांमोना नुजाथिदों आरो बे बरपेटा र'ड आरो गबर्थना दख'रा एबसुनि जि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बेहाय नुजाथिफैदों। दा बेबायदिनो दिनैनि बे हाबाफारिया गाजा गोमजायै जाफुंदों आरो बेहाय हारिमु नैबे गेवलां मेला जोबनायनि उनाव हारिमु दिन्थिफुंनायबो दङ। बेहाय फरायसालिमानि फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरजों लोगोसे माखासे जर'खा लेंहरजानाय रबिन सिं मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथाङाबो नुजाथिफैगोन आरो बे गाजा गोमजायै जाफुंलांगोन। बुब्लि बे मोननै जि रादाब बिजोंनि गेजेरजोंनो आं फोसावहरनो लुबैयो आरो खावलायो जाहाथे नोंथांमोना बारग'लांनाय साफ्रोमबो बर' फरायसाफोरा बेहाय फैनानै गाजा गोमजायै नैबे बाहागो लाफैयो रुफाथि मायथाइ फोरबोखौ गाजा गोमजायै नोंथांमोना फालिफैयो आरो हेफाजाब होफैगोन बेखौ आसा खालामबाय। दा मिजिंथिनानै आंनि जि बिबुंथि बेखिनियानो दि जोंनि बे GL चौधुरी बर' फरायसा थुनलाइयारि आरो हारिमुआरि आफादनि जि सनाथि सिलभार रुफाथि मायथाइ फोरबो बेयो फैगासिनो दङ। बेयो देग्लाय 23 बोसोराव आगान होबाय। फैगौ 2020 मायथाइयाव बियो सिलभार जुबिलि जि रुफाथि मायथाइ बेहाय आगान खोख्लैसिगोन। बेनिखायनो फैगौनि जि नैबे हाबाफारि बे रुफाथि मायथाइ फोरबो फालिनांगौ दङ। बे आफादनिनो बे रुफाथि मायथाइ फोरबो फालिनायाव जाहाथे सिगांनि जोंनि नैबे हाबाफारिखौ बा आफादखौ दाजेननाय जि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोन आरो नै देग्लायसिम जाय बिथांमोना बिबानाव दङ आरो सिगां बे फरायसालिमायाव जि गायसनजेननायनिफ्राय जाय बर' फरायसा बिथांमोना फरायलांबाय देग्लायसिम फरायबाय बै फरायजेननायनिफ्राय देग्लायसिम जिखिनि बारग'लांनाय फरायसाफोर आरो आथिखाल फरायबाय थानाय फरायसाफोर बिथांमोन ज'यैनो बे हाबाफारिखौ फैबाय थानाय रुफाथि फोरबोखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। बे GL चौधुरी फरायसालिमाया गंसे नोगोरनि गेजेराव थानाय गंसे फरायसालिमा। दा बेहाय गोबां फिथोर गामिनिफ्राय दाब गामिनिफ्राय नोगोर मोखांनि गोजानाव थानाय माखासे बर' गामिफोरनिफ्राय बर' फरायसाफोरा बेहाय फरायनो फैयो। दा बेहाय फैनानै नोगोरनि आबहावा बेजों जिबायदियै खाब जानानै गावखौ जेरैबायदि गोरोबहोनानै लांनांगौ जिउ थांखिखौ बोरै जाफुंहोनो दा बेफोरनि माखासे राहा लामाफोरखौ जाहाथे जों होनो हायो बा सावरायलायनानै फरायसाफोरनि गेजेराव गोजाम फरायसाफोरनि एक्सपिरियेन्स आरो गोदान फरायसाफोरनि एक्सपिरियेन्स आरो फोरोंगिरिफोरनि जि सुबुरुन बेफोरखौ जाहाथे बै गोदानै फैनाय फरायसाफोरा बे नोगोराव गोरोबनानै भारा थानानैनो जा लजिङाव थानानै जा पिजिआव थानानै जा हस्टेलाव थानानैनो जा बैफोर नोगोरनि आबहावाजों जाहाथे गोरोबनानै गावनि थांखियाव जाफुंलांनो हायो बे आसाखौ खालामनाय जायो आरो बेफोरखौ बांसिन नोजोर होनानै नैबे फरायसालिमायाव बे बर' फरायसा आरो थुनलाइयारि हारिमु आफादखौ नैबेहाय दानाय जादों आरो बिदिनो फरायसाफोरा गावजों गाव हेफाजाब होलायलायो आरो फोरोंगिरिफोर फरायसाफोरनि गेजेराव फोनांजाबलायनाय राहाया गोबां सुबिदा जानानै फैयो। बिदिनो बे
जथुमाखौबो बिदिनो खुंनायबो जायो आरो। एसएम निउस आरो बड'लेण्ड बुब्लि रादाबखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनैनि हाबाफारियाव दङ GLC फरायसालिमानि बर' फरायसा हारिमुआरि थुनलाइयारि आरो हारिमुआरि आफादा गोदान फरायसा बरायनाय आरो गोजाम थांखांनाय जायफोर फरायसाफोरा बे कलेजनिफ्राय उथ्रिनानै थांबाय बिथांमोनखौ सिनायथि लाफिननाय एबा बरायनाय हाबाफारिखौ लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। दिनैनि बे हाबाफारि खुंफुंनायाव जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बे फरायसालियावनो थानाय जोंनि बर' फोरोंगिरि आरो बे कलेजनिनो प्रिन्सिपाल सार बिथांमोना जोबोद हेफाजाब होफैदों बे हाबाफारि खुंनायाव। बेयावनो नुजाफैनो हादों जोंनि माखासे गेदेमा सुबुंफोर जायफोरा जोंखौ माखासे बोसोनबो होदों। बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बियो सिगां समनिफ्रायनो खुंबोगासिनो दङ आरो दाबो खुंगासिनो दं आरो इयुनावबो जों खुंलांगोन होननानै आसा खालामो। आरो बेयाव जोंनि माखासे जोङो आरो गाजा गोमजायै खुंसिननो बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन जों खुंलांगोन होननानै समायनासिनै आसा खालामो बिदि खुंलांनो हागोन होननानै। दिनै जों गिबियावनो आंनो दिनैनि बे एसएम निउस आरो बड'लेण्ड बुब्लिखौ आं साबायखर बावनो सानदों। जोंहा नै GLC फरायसालिमायाव बर' फरायसा थुनलाइयारि आरो हारिमु आफादा बोसोरफ्रोमबो गोदान बर' फरायसा फोरबोखौ खुंबोदों आरो नै देग्लाय 14थि गोदान बर' फरायसा सिनायथि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनैबो जोंहा मोजाङै खुंफुंबाय आरो लोगोसे बे खुंफुंनायाव जोंनिनो मानाव गेदेर प्रिन्सिपाल सार मोनजों लोगोसे जोंनि बर' बिबुंगिरि सार मेडाम मोना जोंखौ थोजासे हेफाजाब होदों बे मेल खुंनायाव। सिगां बोसोर बायदिनो नै देग्लायबो खुंगा 14थि जि गोदान बर' फरायसा सिनायथि बराय फोरबो सिनायथियाव गाजा गोमजायै सिगां बोसोर बायदिनो जादोंमोन। देग्लायबो जोबोद गाजा गोमजायैनो नै दिनैनि गेवलां मेला जाफुंसारदों होननानै आं आसा खालामो। दिनै GLC फरायसालिमायाव बर' फरायसाफोरा जेनेबा बर' फरायसा थुनलाइयारि आफादा गोदान फरायसाफोरखौ बरायनाय फोरबो खुङो बोसोरफ्रोमबो। बेवहाय जोंखौबो गोजाम फरायसा हिसाबै लिंहरनाय जादों। बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बेनि थाखाय जों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय। लोगोसे बेयाव फैनानै जोबोद मोजां मोन्दों जोंबो, मानोना बेयावनो फरायनानै थांनाय बोसोरावसो BA आनजादखौ उथ्रिनानै थांबाय। दा गोदान फरायसा आरो गोजाम फरायसाफोरखौ लोगो मोनफिननानै गोजोनबाय।